6-7 मास सिगां चिनि थाने आनि थाने कैसे प्रबल सब एमे नबो बरक वाई ओपन एयार मार्केट इम्पोर्टेड छबो फातारनि मानिका हामतुबुय और ओपन एयार मार्केट बुखं तलावनो बरक हंगो बाजार खुलगनाय सारि बाजार पेने अब हाइके कैसा एब्रॉड नि कैसा कॉन्सेप्ट बाय और खुमुलुंगो तैबो टूरिस्ट हतनानि तैबो अब हाय क्वालिटी माने मान थंनानि चिनि बरक रकनो जॉब अपॉर्चुनिटी दिनानि बगै बरक कैसे प्रपोजल फेमनि काय आगे तो बरक जे जागा सानमानो खाव मोटे नंगलो सानमानि का आरो पार्किंग टार्किंग रने असुबिदा जागा किसा कम नि चंग आरो देखाइले मानो ने और कक्सा लंग 6 month नि 6-7 month नि परे यागुलो चंग और फरेस्ट नि ओ इसिसा जागा और ना पातो तो खेलेके अब एक्चुअली चिनि खुमु वाई जे इम्पोर्ट ओपन एयार मार्केट खाइमा बाय चिनि खुमुलुंगो टूरिस्ट ताबो बांगनाय टूरिस्ट रक फाइनाय चिनि बर रक जॉब अपॉर्चुनिटी तै बंगनाय तैबो खुमुलुंगनो नायथाथक तै गैदरिंग खायै ओ जागा बिजनेस नि तै अपॉर्चुनिटी खाइनान बागै अमो कताल कैसे स्टेप अब कैसे स्टेप जों तैबो वान सकलाय दङो खुमुलुंगनो बाय तैबो बायके डेभलप खायो और तैबो बरकनो तुबुय एंटरटेन खाय रिमान डेभलपमेंट खायमान एसे इकोनॉमिक नि स्कोप खायमान जेमन जों कक सालायकिया और जों ताबो रिसेंटली फाउंटेन म्यूजिक फाउंटेन कैसे और खुमुलुंग पार्क खायना नाय दङ वाटर फाउंटेन पार्क अब खायना रिसेंटली सिन अब सेंक्शन थांगा 11 crore नि अब यागलो चिनि टूरिस्ट कटेज दाक्तिना आराम बंसिनाय ताबो चिनि 11टा टूरिस्ट कटेज आबनि लगे लगे जों और वान सकलाय दं कैसा जों ट्राम चालनानै ओ दसरामनि सिमि लामानि सिमि खुमुलुंग बेरायै ग्लास नि ट्राम लामा तिचलिनाय जात आमे ट्राम बायखे बरक थां फाय एक टूरिस्ट अट्रैक्शन खेनो ट्राम नि बागे बिचवान सकलाय दं ताइ कैसा हंके बरक नक बिसिङो न माने जम्मू काश्मीर हाय स्विट्जरलैंड हाय तामिंगो माबनो स्नो हाउस कैसे खायने बाहायनो जवान सकलाय दं माने ओ जागाव त्रिपुरानि जत टूरिस्ट रंग जों और तुबुय और अट्रैक्शन खाय सापुंग और खाते थाङै और इकोनॉमिक ग्रो खाय बायके खाय माने आबन बागै जों तते मो ये बाहायनो कैसे तिनि निति कताल स्टेप बरोबर खा अम हाय खाय तैबो जों तरक ताबनो बाहायके तैबो अबन डेभलप खायमान आबन बागै चेष्टा खाय तंगो बो बरकनो बेलायकेन हामबाय ये निचिनि फाउंडर रकनो बरकनि जत और नि कमिटि नि अर्गेनाइजर रकनो बरकनि लगे जों दङ बरकनो जेसें मानसि जों सपोर्ट खायनाय बरकनो जों रिक्वेस्ट खाय दङ बरकनि सुनि नांबानि मानाय खने रक तैबो तुबुय और हमनिनो बरक जुदि फनाय दं हाके रियली जों अबनो टाउन खायमान हामबाय